बिराद प्राउड खालामनांगोन बियो जाहैबाय फार्स्ट बड' गार्ल्स गोइं टु रिप्रेजेन्ट आसाम नेशनेल स्टेजाव आरो मिस इउनिभार्सआ दिनैसिम 76 इयार्स सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ 2026आव बेनि गेजेराव दिनैसिम सासेबो बर' सिख्ला गैफेरामोन बियो फार्स्ट टाइम बर' सिख्ला जाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो दा 23 एप्रिलाव जोंना ग्रेन्ड फाइनाल जानानै थांबाय दा बेनि गेजेराव जोंना जुलाइआवहाय मिस इउनिभार्स आसामना 23 एप्रिलाव ग्रेन्ड फाइनाल जाबाय दाख्लि दा जुलाइआव ग्रेन्ड फाइनाल जागोन आरो दा बेनि थाखाय जों बेखौ प्रिपारेसन खालामबाय थागोन बेनो जोंहा बिराद प्राउड जोंनि बर' सिख्लायानो बे बोसोरावहाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामसिगोन आरो नैबे जि बादायलायनायाव महरगिरि माने कन्टेस्टेन्ट माने कम्पिटिटरफोर बुंनो थाङोबा अडिशनावहाय अफलाइन अडिशनाव जोंनाव 23आ प्रेजेन्ट जादोंमोन बेनि गेजेराव अनलाइनावहाय 15+ बेनि गेजेरावहाय जोङो गासै 14 गार्ल्सखौ सेलेक्ट खालामदोंमोन अल आसामनि गेजेराव आरो अल आसामनि गेजेराव 14 सेलेक्ट खालामनानै बेनि गेजेरावहाय जों सानब्रैहालागै ग्रुमिं खालामनानै 23आव ग्रेन्ड फाइनाल जाबाय बेनि गेजेराव तामुलपुरनि पिंकि बसुमतारिया उइनार जानो हाबाय आरो जाफुंसारनांगोन बेनि थाखाय जोंहा मावनांगौ खामानि दंबावो आरो नेशनेल लेभेलसिम थांनायावहाय आसा खालामो नोंसोरबो साफ्रोमबो बर' रायजो राजा एबा आसामनि साफ्रोमबो रायजो राजाया बिथांखौ हेल्प होगोन मानोना बिथां नेशनेलाव सहैनाय लोगो लोगो जोंहा भटिं सिस्टेम थागोन माखासे बिथांनि पस्टार शेयार खालामनाय आरो बेजों लोगोसे जोंहा नेशनेल लेभेलावहाय रिप्रेजेन्ट खालामनोबा मालाबा समाव फाइनान्सियेलनि गोनांथि जायो बेखौबो जोंनि गभर्नमेन्टआ बिथाङा जि नेशनेल लेभेलाव थांगोन आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बिथाङा दि जोंनि बर' दख'नाखौ गाननानै दिनै मिस इउनिभार्स इन्डियाआवहाय रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दङ बेहाय जों गासिबो बर' हारिनिनो मोनसे बिराद गिदिर गोग्गानाय बेखायनो जोंखौ एबा पिंकि बसुमतारिखौ फैबाय थानाय समाव बयनिफ्रायबो सापर्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो गासैबो बड'लेण्ड रायजोनि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आसामनि रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि बे आंनि गथ' जा पिंकि बसुमतारि बिथाङा जे माने मिस इउनिभार्सखौ मोननो हादों गोबां माने नाजानायनि गेजेराव बिथाङा गावनि बे एबार खेबसेयाव देरहानो हानायनि थाखाय जों न'खरनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो जे इयुनाव आरो बेनि सायाव थांनो हायो नामा बेखौ जों मिजिंथिनाय थादों आरो बिथाङा जि नेशनेल लेभेलाव जि बादायनो थांगासिनो दङ बेयाव नोंथांमोननिफ्राय माबायदि मदद थागोन जोंनिफ्रायथ' दा जितु आसामनि जानानै रिप्रेजेन्ट खालामगोन नालाय मिस इउनिभार्स इन्डियाआव बेयाव जों फुल पार्सेन्ट माने 100% सापर्ट दङ आरो न'निफ्राय आरो जाथि खानदान गासैबो न'खरनि जाथि खुरमाफोरा गामिनि रायजो राजाफोराबो जोंनिया माने सोब सापर्ट दङ आरो बे गामिनिफ्राय बे उन्दैनिफ्रायनो बेखौ आं फरायनायावथ' होदोआनो लोगोसे बियो डेन्सआवबो दङ मोजाङै आरो सावगारि बोनाय आखिनाय थारमाने आर्ट्सआव आरो मेथाइ खननाय मोसानायावबो जोबोद मोजां बे जेसांखिनि साक्सेस जानो हायाखैब्लाबो बहुद मोजां माने जोबोद सायावलागै जों सेस्था खालामबाय थादोंमोन आरो नाजाबाय थानायनि गेजेराव दा बुंनो थाङोबा नैबे जे मिस इउनिभार्स बे नाजानाया बोसोरनैसोल' जादों दा जितु माने साक्सेस जाबाय बेयाव जों गोजोननाय दङ नेक्स्ट जेन इन्डिया लेभेलाव थांगोन मिस इउनिभार्सआव बेयाव जेन रायजोफोरा माने अनसायहरो बा अननाय आरो बिथांमोननि हेल्प जिथिया बियो रायजो बिथांमोना आसामनि गासैबो जेन बिथांखौ हेल्प होयो बेखौ मिजिंथिनाय थाबाय ओमफ्राय गेजेरावनो दा जोंहा दा नेक्स्ट जुलाइ मासाव मिस इउनिभार्स इन्डियानि आसामनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ थारमाने आसामनि सासेल' पिंकि बसुमतारिया थांगोन बेयाव गिबियावनो आं गासै बड'लेण्ड रायजोनि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आसामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे मिस इउनिभार्स जानो गोनां बे बादायलायनायाव जेन गासैबो भट होयो बा हेफाजाब होयो बेनि थाखाय आं गुरै खावलायखानाय थाबाय।